इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। फाइनेलि गोबां खेतियकफोरा पिएम किसान सन्मान निधि यजना स्किमनि 2000 रांखौ नेगासिनो दंमोन। फाइनेलि गभर्नमेन्टनिफ्राय अफिसियेलि डेट एनाउन्स फैबाय। नोंथाङा पिएम किसाननि 2000 रांखौ माब्ला मोननो हागोन? आं नोंथांमोननो फाइनाल आपडेट लानानै फैदों। डाइरेक्ट गभर्नमेन्टनिफ्राय अफिसियेल आपडेट फैबाय। गोबां पिएम किसाननि बेनिफिसियारिफोरा नेगासिनो दंमोन पिएम किसाननि 2000 रांखौ। नोंथाङा बे डेटखौ नायनो थाखाय हारसिङैबो नोंथाङा मबाइल फननि जोहैनो नायना लानो हागोन। नैबे पिएम किसान सन्मान निधि यजना स्किमनि नोंथांमोना डेटखौ नायनो थाखाय नोंथाङा डाइरेक्टयै नैबे पिएम किसान सन्मान निधि यजना पर्टेलनि जोहै बेखौ नुनाय नङा, नैबेयाव होआखै। नाथाय डाइरेक्ट पिएम इभेन्ट प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि डाइरेक्ट पर्टेलाव पिएम इभेन्टआव नोंथांमोना बे फाइनाल पिएम किसाननि रां सोनाय डेटखौ नायनानै लानो हागोन। नोंथाङा गुगोलाव पिएम इभेन्ट नोंथाङा बेखौ सार्च खालामबानो जाबाय। नोंथाङा बेयावनो नुनो मोनगोन पिएम किसान सन्मान निधि यजना स्किमनि 2000 रांखौ माब्ला मोननो हागोन। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों, आं दाख्लैबावैनो नोंथांमोननो आपडेटखौ लानानै फैखांबायमोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों फाइनेलि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा पिएम किसान बे 22 नं इनस्टलमेन्टखौ 2 आगस्ट खालि बिथाङा बे स्किमनि रांखौ बहननानै हरगोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों गोबां बेनिफिसियारिफोरा बे पिएम किसाननि लाभखौ लानो हागोन। 9.7 करोड़ पिएम किसाननि बेनिफिसियारिफोरा 2 आगस्ट खालि पिएम किसाननि 2000 रांखौ नोंथांमोना फाइनाल नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। नोंथांमोना दानिया रोखा जाबाय, बेखौ डाइरेक्ट प्राइम मिनिस्टारनि पर्टेलावनो नोंथांमोना दानिया नुनो मोनबाय। गोबां पिएम किसाननि डेटफोरा सोलायबाय दंमोन, गोबाव सम जालांबाय, जुन मान्थआवनो मोननो गोनांमोन। नाथाय टेकनिकेल प्रब्लेमनि जाहोनाव बे पिएम किसाननि रांखौ गभर्नमेन्टनिफ्राय बहननानै हरनो हाथ'नाय जायाखैमोन। नाथाय दा नोंथांमोना नुनो मोनबाय नैबेयाव फाइनाल डेटखौ। पिएम किसान जाय बिथांमोना पिएम किसाननि जोहै रां मोनो, नोंथांमोना फाइनाल नैबे 20 नं इनस्टलमेन्ट 22 नं इनस्टलमेन्टखौ अल इन्डिया 9.7 करोड़ पिएम किसाननि जाय बिथांमोना बेनिफिसियारि फार्मार, नोंथांमोना आगस्ट 2आव नोंथांमोना रांखौ मोननाया 100% रोखा जानानै फैबाय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों बिनि अफिसियेल फाइनाल डेटखौ नोंथांमोना नुनो मोनदों। 2 आगस्टआव नोंथांमोना मोननो हागोन। नैबेयाव टाइमखौबो होखाबाय, नैबेयाव टाइम खारबाय दं। बे टाइमा जोबहैगोन नैबे 2 आगस्ट खालि। नैबे 2 आगस्ट खालि नोंथांमोना पिएम किसाननि 2000 रांखौ मोनगोन। दानिया नोंथांमोना थाबैनो जुदि नोंथाङा इकेवाइसि आधारजों बेंकजों लिंक बानायाखै, नोंथाङा थाबैनो बानायबानो जाबाय। नङाब्ला किन्तु नोंथाङा पिएम किसाननि रांखौ नैबे 2 आगस्टआव सोब्लाबो नोंथांमोना रांखौ बेंक एकाउन्टआव मोननो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना थाबैनो जुदि नोंथांनि इकेवाइसिया डान जायाखै, नोंथाङा सिएससि सेन्टाराव थांनानै इकेवाइसिखौ आखाइनि फिंगारप्रिन्टखौ होबानो जाबाय। आरो जुदि नोंथांनि बेंकआ आधारजों लिंक जायाखै, अब्लाबो नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। नोंथाङा थाबैनो बेंकआव थांनानै नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथांमोना नुनो मोनदों अफिसियेल आपडेट, नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों पिएम किसाननि नैबे पिएम इभेन्ट पर्टेलावनो नोंथांमोना नुनो मोनबाय पिएम किसाननि 22 नं इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना 2 आगस्टआव मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। आरो नोंथाङा नैबे 2 आगस्टनि बेसेबां टाइमाव मोननो हागोन बेनि आपडेटखौबो आं नोंथांमोननो थाबैनो लानानै फैबाय दं। जास्ट नोंथांमोना थाबैनो नोंथांनि बे आधार कार्ड आरो बेंकजों नोंथाङा लिंक जादोंना जायाखै, आं खेबसे बुंफिनबाय। बे आधार कार्ड आरो बेंकजों लिंक जायैनि जाहोनावनो गोबां पिएम किसाननि बेनिफिसियारिफोरा रांखौ मोननो हाया। नोंथाङा थाबैनो नोंथांनि बेंकजों आधारा लिंक दंना गैया, नोंथाङा बेखौ बेंकआव थांनानै चेक खालामबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना इकेवाइसि होआखै, नोंथांमोना थाबैनो इकेवाइसिखौ होबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय।
चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै।